हेलौ गाइस, नै जोङो सिसि केमेरा लायदों। थब्रोना सिसि केमेराखौ न' सिङाव गंसे गंसे बाहेरायाव लागायसिगोन जाहैदों। सिसि केमेराखौ देखायलाय बायदि बेसेबां दामनि बियो? नै। 9.5। माबाजों जायो आरो, डाइरेक्ट वाइफाइ कानेक्ट, मबाइलाव नायबाय थानो हागोन आरोखि। थब्रना कम्पानियाव थानायनिफ्रायनो नायबाय थानो हागोन आरो। दे, मानि थाखाय लागायनो नागिरदों नों खोन्थाहरदो एसे गाइसमोननो। स' नोंथांमोन, आङो बेयो सिसि केमेराखौ मानि थाखाय न'आव लागायनो नागिरदों होनबा, मानो होनबा आंथ' दा बाहेरायाव थायो नालाय, ओमफ्राय खनजिथायाथ' दा हारसिङै थायो। ओमफ्राय न'आव दा गारियाबो स्कुटि गंनै दं आरो गाबोन समफोर गारि लाबोसिगोन सारि साखा। बिनि थाखायनो आङो बेफोरखौ दोनहैनाय जागासिनो आरो। दानि जुगाव खुनु भरोसा गैया रावखौबो। मालाबा खनजिथाबो गैयि समाव सोरबा हाबनानै ब्लद लानानै थांखुमायोबा, ओंखायनो आङो बे बुस्थुखौ दा दोनहैखानोसै आरोखि। गाबोन थांगोन आरोखि आं न'आवहाय लागायनो होनना। लागायनो गंनै बायदों आङो, गंसेया रुमाव दङ, ओमफ्राय बेखौ दासो लाफादों आरोखि। दा बेनो आरोखि रायजोफोर। अब्ला बेनोसै, थब्रनि न'आव जानला मोनला सिखावफोर दा हाबलाबायसै आरोखि। सिसि केमेरा लागायजोबगासिगोन, न' सिङाव गंसे गंसे खामसालिनियाव लागायगोन आरो। बेनोसै, बाय बाय।